बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। नंगौ, फिन आरोबाव बर' फिसानि मोनसे जाफुंसारनाय। आथिखालाव गोबां बर' लाइमोनफोरा गावनि रोंगौथि आरो नाजाथाबनायनि गेजेरजों गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै गोबां गिदिर आरो मोजां बिफानाव साख्रि मावनायजों लोगोसे गुबुन बिथिङावबो जौगालांनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। जेरै माखासे लाइमोनफोरा सोलोंथाइ बिथिंनि अनगायैबो गेलेनाय, खननाय, मोसानायनि गेजेरजों गोबां मुंदांखा जानाय आरो हारिनि सिनायथि लाबोनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो नीलकमल बर' मुंनि सासे बर' फिसाया Ph.D उथ्रिसार जानो हादों। नंगौ, नलबारि जिल्लानि टिहु पुलिस थानानि आवथायाव थानाय टिहु सहर वार्ड नम्बर 4 नि थागिबि बिफा रुंसारि दलेन्द्रनाथ बर' आरो बिमा मनमती बर'नि फिसाज्ला नीलकमल बर'आ महाराष्ट्र पुनेनि भारती विद्यापीठ मुलुगसोलोंसालिनिफ्राय सार्भे अन फिजिकल एक्टिभिटीज, सेडेन्टारि बिहेवियर एन्ड स्क्रीन टाइम्स अफ एडोलेसेन्स इन पुणे सिटी आयदानिफ्राय Ph.D मोननो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां नीलकमल बर'आ दासान्दि सोनाब बेंगलनि NSHM नलेज केम्पास दुर्गापुराव स्पर्ट्स मेनेजमेन्ट बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसर महरै साख्रि मावगासिनो दं। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय HS आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।